Halo लोगोफोर आं दा नै दिनै सेरजा दानफिननो सुरु खालामदों आं बुहुद गोबाव जाबायमोन सेरजा दानिया दा आं माखासे कमप्लिट जायै दं आरोना नै बेखौ दा कमप्लिट बानायसै आं नै दा आं बेखौ माने बिबार मोनसेयाव माने सिक्रिया बिदि सोबनाय आं नैबेखौ माने लानो सानदों आरोना नैबेनि सेरजानि बिखुङाव दा नै नायनो हागोन नै दा माखासे हाबाय ओमफ्राय दा हाबावनांगौ दं बाखि आं दा हानायखौबो खिथालांगोन माबायदि हायो ओमफ्राय दा नैबाव लोगोसे आर'नाइ दं हागोन दा बोरै बोरै हायो आं गासिबो खिथालांगोन फारि फारि दा हानायखौ एसे नायलांदो आं दा हानानै देखायलांसै बे हाग्राया गावबागाव अनेक रोखोमनि लानो हायो आं दा बेखौ लाबाय दा बे सिखायाबो कमप्लिट जाबाय नै ओमफ्राय बिनि आगरफोरखौ आं दा हानांसिगोन दा हरलाय मबाइल खाथियावलाय दानि खाथियाव नायनो हागोन नै माबायदि जाखो दा मोजां नुबाय आरो कालारफोर होयोबा मोजां नुगोन दानि दावराइखौबो हानांगौ आगर दङ बयबो दा होमबा नायलांबाय थादो आं ससे ससे काट खालामना देखायलांसै
आं खांबायमोन नै ओमफ्राय दा बै जे न'खौ बानायाखै नैबो कालारखौ होफिनसै आङो दा प्राइमार दा आं कालार होलांनो beri kalara wood primer begitu kan mestinya kalar bunanya mana pasang warnanya ada. Komplit sampai nih, beda nih tanya daurek fungsi. Daurek mana? दावरायखौ बे दावराय बायदिनो नङा जेला कालारा कमप्लिट जायो अब्लासो दावराय बायदि नुगोन दा माने सिनायनाय नङा आरोना कालार होनसै komplit जाबाय दा बिदि बेखिनियाव फैबाय आरोना नै स्टाइला दानखांनायनि उनाव ओमफ्राय जाखिनि आगरा कमप्लिट जाजोब्बाय गासिबो बिदि जाबाय आगरा दा बेखिनियानो बा आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जुदि आंनि चेनेलखौ सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो अल नटिफिकेसन खालामना लादो जाहाथे आंनि भिडिअ आपडेट होबाय थानाया नोंसोरनाव सिगां सहैयो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेनानै थादो बाय बाय